खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गिबियावनो खुलुमहरबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लाना फैदों। नोंथांमोना नुखाबाय जे मैया क'क्राझार जिल्ला एबसु आरो कुसुगाव माने दख'रा एबसुनि गेजेराव ज' जानानै जुथाइ बिथांमोनहा मोनसे प्रेस मिट होबाय। बिथांमोना होदों कि बुद्धिराम ब्रह्मना सासे इउटुबार दङ, बिआरबि कमेन्ट्स मोनसे इउटुब चेनेलाव। बेखौ बिथांमोना माने मानो थाखाय बेफोर जाथाया जाया बेनि सायावहाय होखांखाबाय। दा बिनि सायावनो आं एसे नोंथांमोनजों रायज्लायनो फैदों आरोना, जेसेबांहाय नोंथांमोननि गेजेराव आङो बुंनो नाजागोन। बिनि सायाव बिथांमोना बुंनाय बायदिब्ला, बिथांमोननि एबसुनि दैदेनगिरिफ्रा बुंनाय बायदिब्ला बुद्धिराम जेनाखि ब्रह्मआ बे इउटुबारा माने एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ दिलाइटनि ओंथिया मा फोरमायो नोंथांमोना बिनि मिनिंखौ बुजिबानो जाबाय। बिथाङा होनदों जाहैबाय माने बिबा जानो हागौ दिलाइट खालामनांगौ मानांगौ बेबायदि खोथा बुंदों खोमा बिथाङा। ओमफ्रायनो दा बेखौ लानानै बिथांखौ लोगो हमनानै बिथांनि न'आव थांनानै बिथांनि न'खरनि मानसिफोरजों लोगो माने रायलायनो बेबायदि मोनसे माने थिरांथा लादोंमोन खोमा। दा जानो हागौ बेबायदि थिरांथा लाफुनाय समावनो जानो हागौ बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बिथांखौ लामायाव लोगो मोनदों आरो बिथांखौ लामायाव लोगो मोननानै माने सोरखौ बुद्धिरामखौ लामायाव लोगो मोननानै बिसोरो बेखौ कुसुगाव दख'रा माने एबसु अफिसाव लाना फैबाय आरो लानानै फैनानै बिथांजों सावरायलायनानै माने गासैबो खोथाफ्रा माने मा जाखाबाय होनना बुंदों, थामथिम जाखाबाय आरो बेखौ रावबो आखाइ होआखै, बेखौ बुआखै होनना खोथा होबाय माने। आरो बिथाङा मोनसे रिटेन लिरनानै होबाय। बे रिटेन बिलाइखौ बिथांमोना मैया मिडियायाव देखायदों, प्रेस मिट होनाय समाव बिथांमोना देखायनानै होदों। बिथाङा गावनो आरो दिनैफ्राय बेफोरबायदि मावला माला होननानै लिरनानै होलांनाय मोनसे लेखाखौ मैया प्रेस मिटआव नोंथांमोना नुनो मोनखाबाय बयबो। अब्ला रायजो राजाफोरा मोनसे गोरोन्थि जाना जायाखै दे, बिआरबिआ बिथाङा बुंबाय दस्रा, आबसुनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय दस्रा, अब्ला नोंथांमोना सोरखौ फोथायनो? आरो मोनसे खोथा जायो, बिथांमोना जुदि बुदोंबा डाक्टार ट्रिटमेन्टनि खोथा थायो, पुलिसफ्राथ' बुनायनि बाथ्राबाथ' पुलिसफ्रा ट्रिटमेन्ट खालामथारो, मेडिकेलाव थिसनथारो केस होग्रा मानसिखौहाय, बे आरो बाथ्राया। दा बिदि खालामाखै जों बेखौ मिथिला। दा गमामा जुदि बिथांमोना इसेबां मोजां रायलायलायनायनि गेजेरजों माने बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलायदोंबा दिनैनिफ्राय बुंला माला होननानै जुदि लिरनानै होनो नागिरा बे मानसिया मानो बिदि उटफाट मिडियायाव ओंखारनाय आरो मा बाथ्रा बुंबावखो आरो बिसोरनि एगेन्स्टआव माने केस होखो, बेखौ साननो गोनां ना। दा बिनिखायनो आंबो खावलायगोन, जोंनि गेजेराव बिदिजों जेबो समाधान जाया। दा बिथाङा जुदि गावनो लिरनानै होखाबायबा जानो हागौ सोरनिबा थुज्लायनायावबो खामानिखौ मावदों जानो हागौ, बिथाङा माने बुंफिनदोंबो जानो हागौ। बेखौबो जों माने क्लियार नङा, रायजोफोरजों बयबो क्लियार नङा, बिथांमोननि सायाव सोनारबाय। दा गतिके दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो रोखा फोरमायनानै होबाय, बेखौ खुनु रावबो बुंनाय जायाखै। बिथांजों रायज्लायनो माने बिथाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गाज्रि बाथ्रा बुंबायना, दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने आफादगिरिखौ बिथाङा जेबोआनो मिथिया, बिनि मावनायखौ बिथाङा मिथियानो, एबो मिथिया बिथाङा, नङा होमबा? अब्ला बिथाङा बै इसिबां सिगाङाव ज' बुंनो हागोन। बिथाङा जे मा मावदों हारिनि बिसिगिरि बिबानखौ लानानै, दायथ'खौ लानानै बिथाङासो मिथिगौ बेसेबां क्रिटिकेलजों जेनेबा भुगिनांनानै ओरै नङा ओरै बेसेबां माने प्लेन पलिसि खालामबायनानै माब्रैबा बर' हारिखौ मोनसे इउनाइट खालामनो हागोन, बा माब्रैबा बर' हारिया दाब दाब जायगायाव थानाय बर'फोरखौ जेनेबा माब्रैबा बिथांमोननि सेफटिनि थाखाय, बिथांमोननि मोनथायफोरनि थाखाय बिथांमोना खामानि मावनायनि खाथिराव मालाबा जेनेबा राजखान्थिजोंबो थानाय, मालाबा माने राजा लामायाव ओंखारनाय, बेफोरबायदि खामानिखौ गोदोनिफ्रायनो आं जेसेबांसिमाव आं बुजिनो हानाय आं बे समसिमाव आं नुबोदों। थ' जानो हागौ बेनि खाथिरावनो बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा न' डाउट थांनाय समाव बिजेपिनो बहर होनो थिनदों। आरो बिजेपिनि थाखाय मानो बहर होनो थिनदों बेखौबो सिगाङावनो जे बिथांमोना क्लियारलि होखाबाय, प्रेस मिट होखादों, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङानो दिपेन बर' सारानो होखादों। अब्ला जोङो बुजिनो हानांगौ, जोंनि मानसिफ्रा मोनफ्रोमबो बाथ्रायाव जुदि जों राजखान्थि लांजोबलायोब्ला अब्ला जोंनि मानसिफ्रा राजखान्थिनि खैसाजों भुगिनांनानै राजनिथिकआव थानानै जोङो थाइसे थाइनै फैसा मोननायखौनो जोङो लब जानानै
जोङो बेफोरबायदि ओरै नङा ओरै मालाबा जातीय संगठनफोरखौ माने बखिनाय जातीय संगठनफोरखौ सोंखारिनाय बेफोरबायदि खामानिखौ जों मावबाय थागोन नामा? अब्ला मावबाय थागोन नामा जों? नोंथांमोना मा बुङो बेनि सायाव? बिराद साननो गोनां बे बाथ्राया। ओमफ्रायनो आं बुंनायनि मेन उद्देश्यआ बेसो मानोना आं लुबैया रावखौबो नांलाय खमलाय जानो। मानोना आं बिराद माने बर' हारिखौ जौगाजानो लुबैबाय। बर' हारिखौ माब्रैबा जोङो सेफटि खालामनो हागोन, बर' हारिखौ माब्रैबा इच एन्ड एभ्रि जेनेबा बिथिङावनो साइडआवनो जेनेबा जौगानो हागोन, बेफोरबायदि खामानिखौ जोङो साननानै जों बयबो मावलायोब्ला जोङो माने बुजिनांगौ, बुजिनो गोनां। आरो नों नाय, जोङो जेबो बाथ्रा मिथियावसो जों डाइरेक्ट सोंखारिनो हाया बांद्राय, इसिबां एक्सट्रिमलि जोङो बांद्राय बुंनो हाया। एसे एनैखौ बुंनो हायो भुल जाबाय नामा माबा नों जुदि सन्देह लादोंबा। खिन्थु आङो सिगांनिफ्रायनो होनबोबाय थानाय बाथ्रा दङ, जायखि जेखि संगठनखौ दैदेना मानो, जाय बिथांमोना दैदेनो, जाय मेन रल लानानै खामानि मावो, जाय मेन बिफाव लानानै खामानि मावो, बिथांमोनासो मिथिगौ जे बिथांमोना इसिबां खस्थ'नि गेजेरजों माबोरै खामानि मावनो लादों। दा केस होनायनि बेलायाव बिथांमोना जुदि दिनैसिमबो जुदि माबा जायोब्ला, बिथांमोना दिनैसिमबो आंनिबा मा खालामनो हायो, मिलायलायनो हायो खोमा, बा उकिलफोरनिफ्राय साजेसन लानानै बिथांमोना दिनैसिमबो बर' हारिखौ मोजां मोनलायग्रा मानसिफ्रा, जाय केस होग्रा BRB जेनेबा कमेन्टनि बिगोमा, बिथाङाबो फैनानै माबा मोनसे खालामनो हायो। बिनि जेरै जुगुमनाय बाथ्रा दि बुंदों बिथाङा, जुदि पुलिसा हमाब्ला, माने पुलिसा जुदि जेबो एक्सन लायाबा खुद गावसोरनो एक्सन लागोन, बे बाथ्राया एसे बोरैबा जादों आरो। खुद गावसोर दे होमबा गावजों सोरबा दंफायो मानसिफ्रा, जों बेखौ बुजिनो हादों आरो बाय माने बेयाव मोनसे गिदिर मोनसे कनफ्लिक्ट जानो हागौ बेखौ नोजोर होयोब्ला। बिथाङा जों माने गिया होननाय रावखौबो गिया, थैनायखौब्लाबो गिया होननाय बाथ्रा बुंदों। बे बाथ्राया ओंखारनो नाङामोन, बे रावा ओंखारनो नाङा। बेयो सासे मोजां साननो हनो गोरों मानसिनाव माने ओंखारथावा बायदि होननानै आं सानो। जुदि गोरोन्थियाव ओंखारफ्लांबायब्ला नोंथाङा बेखौ अननानै माने घुरायनानै लाफिनदो, फिदिंनानै लाफिनदो। आरो जों सोरलै? जों बर'आ सिंगेल हारिजों हारिनि खामानि मावना जागासिनो दं। जोंनि हारिखौ सोर जाथि जेनेबा जन'गस्थिफ्रा जोंखौ सापर्ट खालामो? रावबो सापर्ट खालामा। अब्ला जोङो जुदि खौसे जानो हायै उद्देश्यआ मा? थाइसे थाइनै रांखौ लानानै जोङो राजनितिकआव, ओंखायनो आं दाखालि बुंखादों, जों बर'आ दासिमबो राजखान्थियाव जों गोदान। जों राजखान्थियाव गोदानखायनो जोङो बांद्राय राजखान्थिनि बाथ्राखौ मिथियाबालानो जों मालाबा राजखान्थिनिफ्राय बिबानाव ओंखारनाय लोगो लोगो बै राजखान्थिनि मावग्रा मानसिया ओरैबायदि खस्थ'जोंबो संसार जानो गोनां जानानै फैयो। अब्ला जों बेखौ मानो बुजिलाया? दे, जों मानो बुजिलाया? गतिके जों बयबो समान, जों बयबो समान गोसो लानानै जोङो जुदि बयबो जोंनिनो हारिनिनो, जोंनि बर' समाजनि जों खामानि मावनो आवगायलायो। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय, मालाबा साहित्य सभाखौ सोंखारिनाय, बेनिफ्राय जोङो गोजानाव थायो। आं बे बाथ्राखौ, नोंथांमोना सोंखारिबा बांसिन राजखान्थि होननाबो सोंखारिनो हागोन, खिन्थु माहारियारि आफादफ्रा बेनो जाहैबाय माबा मोनसे मोननांगौनि खाथिराव, माबा मोनसे प्रतिश्रुति होनांगौनि खाथिराव माब्लाबा राजखान्थिजोंबो खेंसालियायै बा थोंजोङै सापर्ट होनांगौ जायो। बे नोंथांमोना बयबो मिथिखागौ। आरो सिनियर जायफोर एबसुआव मावबोनाय मानसि, बिथांमोना मिथियो बे बाथ्राखौ। बेखौनो आं फोरमायनाय जाबाय आरोखि। थेंक इउ।